आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। फैदो लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नुजेननाय समनिफ्रायनो। नोंथांमोना दासिम बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टआनो जादों पुजा आरो फैलाव। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। नैबे भिडिअनि सिंगारानो जादों उषाराणि ब्रह्म आरो सालपेटन। बे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनानो जादों खाथिनाथ। बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों सचिन लाहारि। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोनाबो नोंथांमोननि गोदान भिडिअखौ आपडेट खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै हरदो लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ बयनिख्रुइ सिगांसिन मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लादो लोगोफोर। नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ आं थाबैनो लानानै फैफिनगोन।